बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हरखाबै फरायसालि दावबायनाय। मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हरखाबै मावखुलिफोराव गिदिंनाया सोलिगासिनो दङ। बिटिआरनि हा-हुनि सायाव गोख्रोङै खामानि मावबाय थानायनि अनगायैबो बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया फरायसा फरायसुलिफोरखौबो माबोरै जौगाहोनो हागोन बेनि सायावबो गोख्रों खामानि मावबोबाय थानायखौ नुनो मोनबोबाय थानाय जादों। थिग बेफोरबायदिनो दिनै फिन आरोबाव चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय औगुरि गोजौ फरायसालियाव हरखाबै दावबायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। फरायसालियाव दावबायनायजों लोगोसे बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिखौ फरायसाफोरनि थाखो खथायाव फरायसा फरायसुलिफोरखौ फोरोंथाय होनायखौबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो फरायसालिनि फोरोंगिरि आरो ओनसोलनि रायजो राजाफोरजों चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय औगुरि गोजौ फरायसालिनि जेंना जेंसिनि सायाव सावरायलायनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। नोङो पुलिस जानायनि टारगेट ना नों मा जागोन थांखि थानांगौ मानसिया आं बेखौ जाथारगोन दे डक्टर जागोन सासेया जागोन पुलिस ना नुहुरदोंना पुलिस जागोन सासेया मा होनदों डाक्टार ना डाक्टार जागोन बर'नि लिरथारबाय दे नों मा जागोन नार्स सासे जागोन नार्स गुसुंनो महराना गुरै रैसर्स नार्स ना नोंसोरो माबायदि स्पेलिं खालामो माबायदि हांखो दाजाबो आं बेखौ मिथिया आंबो बर' मिडियामाव फरायदों न' आकारना होनो सोरबाया बे जाया गुसुंनो बे गुसुंनो नोंगोना गुसुंनो गोबां थायो ना थाया गुसुंनो महरा ना महर गाराङा महरा ना गुरै रैसर्स बेखौ गुरै रैसर्स होनगोन नोंना नार्स नों मा जागोन टिचार फोरोंगिरि ना फोरोंगिरि बर' बेखौ हांखो दाजाबो फ महरै फ र महरै र अं ग महर गुसुंनि गि र महर गुसुंनि रि अ अकारखौ होनो सोरबाया मिस्टेक ना हांखो दाजाबनायखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंनांगौ। क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।